नाथाय दिनै जेसेबां जोहोलाव सिख्लाफोर दङ बयनिबो जिउआव बयनिबो सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव गसंनानै इसोरा लेंदों आरो नाथाय बे लेंनायखौ नोंथांमोनाबो अनुभब खालामनो हाखाबाय मोनदांबाय जिउजों नाथाय मोनसेल' बाखिसै बे जाबाय डिटारमिनेसन सिद्धान्त खालामनाय डिसिसन लानाय दिनैनो नोंथाङा डिसिसन लानांगोन जे आङो मा मावगोन आङो सिगांनो बुंखादों जे जोंनि स्पिरिचुवेल लाइफखौ ग्रथ खालामनो थाखाय जोंनि पार्सनेल लाइफजों जि सोमोन्दो थानाय माखासे कम्पनेन्टफोर दङ बे कम्पनेन्टफोरखौ जोङो गासैबो नागारजोबलायनाङा दिनै आङो सासे फोरोंगिरि जाब्लाबो दिनै आङो ख्रिस्ट'नि हाबायाव बेबायदि सम मोनब्लानो आङो ओंखारो दिनै नोंथांमोनहाबो फरायसुलिब्लाबो जेरावखि थाया मानो ख्रिस्ट'खौ लांफा जेरावखि थाङा मानो ख्रिस्टियान इन्टिग्रिटिखौ लांफा अब्लानो नोंथांमोना देरहागोन दा दिनै जोङो स्ट्रं मोनसे सिद्धान्तखौ लानि जे जोङो मा खालामगोन मा मावगोन ख्रिस्ट'नि रायजोनि थाखाय जोङो मा मावगोन दिनै जोङो बेखौ रोखायै जोङो डिसिसन लानि अब्लासो जोङो देरहागोन नङाब्ला नोंथांमोननि आइडेन्टिटिया डिस्ट्रय जानायजों लोगोसे जोंनि गिर्जानि आइडेन्टिटियाबो जोंनि गिर्जानि एक्जिस्टिंसआबो दुर्बल जागोन आरो मैया जों खोनाबाय थादों इयुथफ्रालायनो हारिनि सिनस्रि इयुथफ्रालाय मा होनो हादोरनि सिनस्रि नाथाय सासे पियर इयुथ सासे इन्टिग्रिटि थानाय सासे फोथायसुला इयुथआसो जोंनि गिर्जानि सिनस्रि गासैबो इयुथफ्रा गिर्जानि सिनस्रि नङा खिन्थु जेब्लासिम नों ख्रिस्ट'नियाव रोदा सुनाय नङा जेब्लासिम नों ख्रिस्ट'नियाव गोगोम गायसनजानाय नङा अब्लासिम नोंथाङा बा आङो गिर्जानि सिनस्रि नङा आङो सासे गिर्जानि डिस्ट्रयारसो जागोन ख्रिस्ट'नि महरखौ मोस्टेट खालामग्रा सासे इयुथसो जागोन जुदि आंनाव ख्रिस्टियान इन्टिग्रिटिया थायाब्ला बेनिखायनो जोङो दिनै साबधान जानि जे बाथ्राफोरखौ फोनाय जाबाय जे बाथ्राफोरखौ बुंनाय जाबाय बे बाथ्राफोरखौ दिनै जोङो लानि आरो मैया आं जे बाथ्राखौ बुंदों जोङो 100टा 200टा बाइबेल पडकास्ट लायो एटलिस्ट जोङो बेखौ 2%सल' जोङो बेखौ प्रेक्टिकेलाव जोङो एप्लाइ खालामनि गासैबो नंजोबाब्लाबो जोङो मोनफा मोननै बाइबेलनि बाथ्राखौ लानानै जोंनि प्रेक्टिकेल लाइफआव जोङो बेखौ एप्लाइ खालामनि जोङो नायनि मा महर फैगोन मा परिस्थिति जोंनि मोखाङाव फैगोन जोङो बेखौ गोथौयै जोङो नायदिनि आरो दिनै आङो बेखौनो गले गले बुंबाय जे जोंहा जे आइडेन्टिटिफोर दङ बे आइडेन्टिटिफोरखौ जोङो जेब्लायबो जोङो लाखिलांनानै जोङो जोंनि माहारिखौ आरो माहारिनि थामोनथाफोरखौ जोङो गोख्रोंसिन खालामो दिनै गाबोन जोङो बुङोल' बोथोरा सोलायबाय बोथोरा गाज्रि जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय बोथोरा गाज्रि होननानैल' बुङो नाथाय बे बोथोरनि थाखाय जोङो मा साखाफारा जानांगौ जों बेखौ माब्लाबाबो जों सानखाङा गोबां इयुथफोरनि दहाय जे बाथ्राखौ बुंदों आङो E+R=O रेसपन्सनि जायगायाव रिएक्टखौ बांसिन बाहायबाय ससियेल मिडियाफ्राव जोङो नुनो मोनो सासे जोंनि हारिनि जेब्ला दैदेनगिरिया सासे मोनसे कमेन्ट होगोन जोंनि ख्रिस्टियान इयुथफोरानो बिथांमोनखौ गाज्रि भाषाजों कमेन्टफोरखौ रिएक्सन जागोन आरो नाथाय जोंनि खामानिया बे नङा ख्रिस्ट'नियाव अनलायलाबाय बेथिंबो जोङो नायनो नांगोन बेनो जाबाय ख्रिस्टियान इन्टिग्रिटि बाइबेला बुंदों जोंनि हादर बेंगिरिफोरखौ जोङो मान होनांगौ जोंनि हादर बेंगिरिफोरनि थाखाय जोङो प्रार्थना खालामनांगौ नाथाय दिनै बिसोरनि स्टेटमेन्टफ्राव बिसोरनि खामानिफ्राव जोङो रिएक्सन जानानै जोङो बिसोरनि उल्था जों जि बाथ्राफोरखौ बुंनांगौ बिनि उल्था बाथ्राफोरखौ जों कमेन्टफोरखौ जोङो होनायखौ जोङो नुनो मोनदों नाथाय ख्रिस्ट'नियाव अनगायब्ला आंनि फंबाय बिनानावफोर बेयो जों ख्रिस्टियान इयुथनि बेयो इन्टिग्रिटि नङा जोंनि फेथफुलनेसनि बाथ्रा खामानि नङा बेनिखायनो जों बेफोर बिसयफ्रावबो जोङो साखाफारा जानांगौ आङो मिथिगौ नोंथांमोना हारिखौ अनग्रा हारिनि थामोनथाखौ रैखाथि होनो